हाग्रामा महिलारि सारनि सावगारिखौ सावदोंमोन, हाग्रामा महिलारि सारनि सावगारिखौ गाग्लिदोंमोन, बै गेदेमाफ्रानो हाग्रामा महिलारि सारनि खिथु खिथु बिटिआर एकर्डजों मोनबोफानाय बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि डेभेलपनि थाखाय बड' अट'नमास काउन्सिल इन्टारिम जायफोर खुंथायाव दं, हाग्रामा महिलारि सारनि सावगारिखौ सावदोंमोन, हाग्रामा महिलारि सारनि सावगारिखौ गाग्लिदोंमन, बै गेदेमाफ्रानो हाग्रामा महिलारि सारनि खिथु खिथु आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ बिथांमोना सिनाया। बिथांमोना सांग्रां जानानै था, इन्टारिमा बेसे गोबाव थागोन, जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला बिथांमोना अबे बर' गामियाव हाबो, अबे बर' गामिनि भटखौ बिथांमोना लानानै खुंथायाव फैयो, सांग्रां जानानै था आरो 5 बोसोराव अबे दरमाजों अबे फैसाजों दामि दामि गारि सालायदों, सांग्रां जा। गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। बिटिसिनि बाहेरानि बर'फ्रा सांग्रां जा। दियारनाब्ला सारा मालाबाबो एमपि एमएलए बिटिसिनि चिफ जानायनि मिजिं गैया। बेबायदि बिटिसिनि चिफ एमपि एमएलए जानो होनोबा दियारनाब्ला सारा मा रायजोआवनो गखांसिगौ। अबे जायगानिफ्राय फेरेंगाया सिमां नुबोखो? थांनाय 5 बोसोराव अबेयाव उन्दुनानै दंमोन फेरेंगाया? अबे जायगायाव उन्दुनानै दंमोन? मालाबाबो दियारनाब्ला सारनि गोसोआ एमपि एमएलए बिटिसिनि चिफ जानायनि मालाबाबो मिजिं गैया। दियारनाब्ला सारनि साननाय हनाया बर' हारिया खौसे जानांगौ। बर' हारिया जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बर' हारिया गावनि आथिङावनो गसंनो हानाय, बेखौसो दियारनाब्ला सारा नागिरो। एमपि एमएलए बिटिसिनि चिफ जानो गोसो दंबा दियारनाब्ला सारा गखांसिगौ। जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव भारत सरकारा एमेन्डमेन्ट खालामनानै थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि गेजेरजों बेवहाय इन्टारिम लाबोनाय जागोन ना गभर्नर लाबोनाय जागोन, बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन। खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय। फेरेंगानि फंनैसो आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि फंनैसो बुंनो थाखाय आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा माबा मोनसे बाथ्रायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। मानो होनोबा नोंथांमोनखौ आंहा स्पष्ट गोथौ रावजों आंहा बुंनानै नोंथांमोनखौ फोरमायनो हानाय आंहा रोंगौथि गैया। बिनि थाखायनो जा एसे एनै फंनैसो बाथ्राखौनो नोंथांमोना एसेबाबो बुजिनानै लागोन आरो भिडिअनि फुटेजखौ, दिनैनि बे भिडिअनि फुटेजखौ स्पष्ट नायलांगोन होननानै आं आसा खालामो। दिनैनि समाव फेरेंगानि फंनैसो बाथ्राखौ आं फोरमायगोन आरो लोगोसे दियारनाब्ला सारा बर' हारिनि गेजेराव मा साननानै दं बिनि सायाव आं फंनैसो बुंगोन आरो बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि थाखाय सांग्रांथि। मानो होनोबा 5 बोसोराव बिटिआर एकर्डजों मोनबोफानाय बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि डेभेलपनि थाखाय माबा मोनसे फिसा पेकेज, बे पेकेजआ जाहैबाय बर'फोरखौ लामा दिन्थिनाय। बे फिसा पेकेजखौ एसे गिदिर खालायनो थाखाय बे इलेक्सन टाइमावनो सुबिदा। नाथाय जायफ्रा फेरेंगा बुंनाय बायदि फैगौ बिटिसिखौ इन्टारिम खुंथाय खुंगोननो, बे मालाबाबो जानाय नङा। बिटिसिनि बाहेरायाव बड' अट'नमास काउन्सिल जायफोर खुंथायाव दं बिथांमोना इन्टारिम 5 बोसोरखौ ओरैनो गादियाव थानानै मा मावदों, मा मोनबोदों, बेसेबां मोनबोखो बिनि जेबो अडिट गैया। बिथांमोननि गारि गुराया नाय, बिथांमोननि दरमाया बेसेबां, बेफोरखौ फैगौ समाव इलेक्सन जायोबा बिथांमोनहा जा एसे एनै बिटिआर एकर्डजों मोनबोफानाय पेकेजखौ जाहाथे बिथांमोना थन्न हिसाब होनो थाखाय सांग्रां जानानै था। बिथांमोनहा बिटिसिनि बाहेरानि एक्स एनडिपिफोरखौ सिनाया, साफा सानै एक्स बिल्सफोरखौ सिनाय जानो हागौ। बिटिसिनि बाहेरानि माखासे दल संगठनफोरखौ सिनाया, जायफ्रा मैखोमै एक्स एनडिपिफोरनि आन्दलनजों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनजों सोरबा थांफानानै बिटिआर सान्थि सक्तिनि गेजेरजों बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि माखासे फिसा डेभेलपनि थाखाय पेकेज मोनबोदों। बे पेकेजआ जाहैबाय लामा दिन्थिनाय, बर'फोरनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय लामा दिन्थिनाय। दा बे इलेक्सन टाइमाव ज' जानानै बे फिसा पेकेजखौ एसे गिदिर खालामनो थाखाय ज' जानांगौ। मानो होनोबा जायखिजाया पार्टिया खुंथायाव फैयोबा बे फिसा पेकेजखौ गिदिर खालायनो थाखाय इलेक्सननि सिगां दाम दर जायो। नाथाय जायफ्रा इन्टारिम बै काउन्सिलखौ सालायदों बिटिसिनि बाहेरायाव फिसा पेकेजखौ मोनबोनाय, बिथांमोना गावसोरनो मोनथिखाबाय जानो हागौ जों गोरोन्थि मावबाय, जों भुल मावबाय। बिनि थाखायनो एक्स एनडिपिफोरजों सावरायनाय गैया, एक्स एनडिपिफोरखौ सिनाया, एक्स बिल्सफोरखौ सिनाया, बिटिसिनि बाहेरायाव थानाय दल संगठनफोरखौ सिनाया।
बिथांमोना गावसोरनो राजा गावसोरनो देरसिन बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि माखासे दाम दर खालायनानै बिथांमोना दंखोमा बिनि थाखायनो बिथांमोना इलेक्सननि सिगां ज' जानानै बे फिसा पेकेजखौ एसे गिदिर खालामनो थाखाय सावरायलायनाय इलेक्सननि सिगां गैया मानो होनोबा जाय खुंथायाव फैयो इलेक्सननि सिगां बयहाबो दाम दर खालायनो थाखाय मोन्थाय दं बा राइट दं नाथाय बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि भटखौ लानानै दालाल माखासे दाम दर खालायग्रा दं होननानै जों खोनानो मोनो आरो इलेक्सननि सिगां बे रायजो राजाफोरनि माखासे इलेक्सननि सिगां साहा लोंनाय समाजजों गोरोबनानै माबा मोनसे समाजखौ फोथायहोनो थाखाय फिसा पेकेज इलेक्सननि सिगां होयो बेफोरखौ बै पार्टिनि दालालफ्रा अबेबा पार्टिनि दालालफ्रा रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानै बिथांमोना दाम दर खालामो होननानै जों खोनानो मोनो बिनि थाखायनो गेदेरमा रायजो राजाफ्रा सांग्रां जा नोंथांमोननि भटखौ लानानै सोरबा अबेबा पार्टिया बिटिसिनि बाहेरानि अबेबा पार्टिया जाहाथे रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानै दाम दर दालाल खालायनो हाया जाय दालाला नोंथांमोनखौ फैनानै बुंनो हागौ उमुगनो हो बे दालाला देरहाखांनायनि उनाव नोंथांमोना बे मानसिखौ मालाबाबो लोगो मोना जानो हागौ दा बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजाफ्रा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा बर'नि मोनफ्रोमबो दल संगठना बिजेपिखौ सापर्ट खालायबाय आरो इउपिपिएलनि गेदेरमा जायफोर पार्टियाव थानाय साफ्रोमबो इउपिपिएलनि गेदेरमाफ्रा बिजेपिखौनो मरेल सापर्ट गोसो गोरबोजों बिजेपिजोंनो दं अब्ला बिथांमोननि एक्टिंआ ओरैनो अबेबा एलबाम बानायनाय दसेखिनिनि फावथिना अबेबा सुंद' मुभि बेबायदि बिथांमोनहा एक्टिं बिनि थाखायनो गोसो गोरबो बर'नि मोनफ्रोमबो दल संगठना बिजेपि पार्टिखौनो सापर्ट खालायदों अब्ला बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा आरो सोरखौ नायबावनो बिजेपिखौ सापर्ट खालामाबा बिनि थाखायनो आं खावलायो नोंथांमोना नोंथांमोननि भटखौ लानानै जायखिजाया पार्टिनि बिजाथि जाय केन्डिडेटआ फैगोन नोंथांमोना उन्दै गेदेर गामिनि रायजो राजाफ्रा ज' सावराय गामिनि हान्थामेला नोंथांमोननि जायगानि लाइन नोंथांमोननि सुबिदा फरायसुलि गामिनि जौगानाय समाजनि जौगानाय बेफोरखौ नोंथांमोना थन्न सावरायलायनो हायो नङाबा लिखित बेबायदि खालामनो हायो इलेक्सननि सिगां दाम दरा बिसो नोंथांमोना नोंथांमोननि हमेसानि सायाव सोरबा केन्डिडेटजों सावरायलायनानै लायोबा देरहामारोबा अबेबा पार्टिनि केन्डिडेटआ नोंथांमोना ज' थांनानै बुंनो हानाय बायदि सोरबा गेजेराव हाबनानै अबेबा पार्टिनि मानसिया गेजेराव हाबनानै दालाल जायोबा बे दालालखौ नागिरनानै मोननो थान जागोन नोंथांमोननि गामिनि हमेसाखौ माखासे मावफुंनो थाखाय नोंथांमोना बै केन्डिडेटनिफ्राय सुबिदा मोना जानो हागौ बिनि थाखायनो नोंथांमोना सोरबा केन्डिडेट फैयोबा नोंथांमोनानो उन्दै गेदेर हिन्जाव हौवा ज' सावराय आरो माबा मोनसे नोंथांमोननो साहा पानि लोंनो होलांनाय बेखौ नांगौबा नोंथांमोना जुमाय एसे बेदर एसे बायनानै ज' उन्दै गेदेर जा नाथाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ सोरबाया माबा मोनसे एडभान्स होनो फैनायखौ बै दालालनि आखायावसो थाङो होननानै जों खोनानो मोनो दा बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर आंनि भिडिअखौ दिनै सोरबाफोर खोनासंदों जाहाथे बिटिसिनि बाहेरायाव थानाय जायफोर बड' अट'नमास काउन्सिलखौ जायफोर सालायदों बिथांमोना इन्टारिम खुंथायाव थानानै एक्स एनडिपिफोरनि जेंनाखौ बिथांमोना एक्स एनडिपिफोरखौ सिनाया नाथाय 5 बोसोराव प्रमद बर'नि खुंथायाव बै बिटिसिनि बाहेरायाव जायफोर काउन्सिलखौ सालायदों बिथांमोना हाग्रामा सारनि फटकखौ सावदोंमोन गाफ्लादोंमोन नाथाय बै गेदेमाफ्रा हाग्रामा सारनि खिथु नाथाय हाग्रामा सारनिबो भुल दं जायफ्रा हाग्रामा महिलारि सारनि फटकखौ सावदोंमोन गाग्लिदोंमोन बै दैदेनगिरिफ्रानो हाग्रामा सारनि खिथु बेरायो मा बै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बै हाग्रामा महिलारि सारनि फटक सावग्रा हाग्रामा महिलारि सारनि फटक गाग्लिग्रा आरो बिथांमोना एक्स एनडिपिफोरखौ सिनायानो एक्स बिएलटिफोरखौ सिनाया साफा सानैखौ सिनाय जानो हागौ साफा सानै एक्स बिएलटिखौ सिनाय जानो हागौ बिटिसिनि बाहेरानि माखासे पार्टिफोरखौ सिनायो बै जायफोर काउन्सिलनि खुंथायाव थानाय बिथांमोना सिनायनो थाखाय सांग्रां जानानै था फैगौ इलेक्सन जायोबा बिथांमोना मोनसेबो बर' गामियाव हाबनो हायै बिथांमोना मावनानै लाखाबाय 5 बोसोराव प्रमद बर'नि खुंथायाव बिथांमोना प्रमद बर'आ जेरै एक्स एनडिपिफोरखौ सिनायाखै इउपिपिएल पार्टिया एक्स एनडिपिफोरनि जेंनाखौ सुस्राङाखै बै बिटिसिनि बाहेरायाव थानाय जायफोर काउन्सिलनि खुंथायाव दं बिथांमोना एक्स एनडिपिफोरखौ इउपिपिएल पार्टि बायदि बिथांमोना सिनाया
बायह्रानि बे बिटिसिनि बायह्रानि एक्सननि बेफोरखौ बिनि थाखायनो सांग्रां जानानै था बिथांमोनहा फैगौ इलेक्सन जामारोबा बिथांमोनहा सांग्रां जानानै था मोनसेबो बर' गामियाव हाबनो हानाय नङा बिथांमोना बिनि थाखायनो आं खावलायो नोंथांमोना जाहाथे बिटिसिनि बायह्रायाव थानाय बर'फ्रा सांग्रां जाहाथे बै काउन्सिलनि खुंथायाव थानाय बिथांमोना बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि भटखौ लानानै बिथांमोना दाम दर खालायनानै बेफार गेलेयो होननानै जों खोनानो मोन्दों आरो बे साननैसो सिगां अबेबा दोलोनिफ्राय रायजो राजाफोरनि मुङाव सोर रायजो राजाफ्रा मोन्दों बुंनो हागोन ना बै काउन्सिलनि खुंथायाव थानाय बिसोर आगदा आखिफ्रा रानलायनानै लादों होननानै जों खोनादों सांग्रां जा सोर पार्टिनिफ्राय माबा मोनसे फिसा फिसा राननानै लालायदों सांग्रां जा फैगौ इन्टारिमखौ सिफायनानै इलेक्सन जायोबा बिथांमोना अबे बर' गामियाव हाबनो हायो बेखौ जोंबो नायगोन दा लोगोसे आं फेरेंगानि सायाव फंनैसो बुंनोसै भिडिअआ गोलाव जालांबाय गले गले फंसे बाथ्रायानो दिनैनि समाव फेरेंगानि सायाव फेरेंगाया अबे हाखरनिफ्राय सिखारबोखो 5 बोसोराव फेरेंगाया मा मावनानै दंमोन गावनि खुंथायाव फेरेंगाया 5 बोसोराव गावनि खुंथायाव रन्जन सारनि बाथ्रा बुंनो थाखाय अबेयाव उन्दुनानै दंमोन फेरेंगाया डिआर नाब्ला सारनि साननाय हनाय मिजिङा एमएलए एमपि बिटिसिनि चिफ जानायनि मिजिं गैया बर' हारिया बुहुमाव खौसे जानांगौ बुहुमाव थानाय बर'फ्रा गावनि आथिङावनो गसंनो हानाय गावनि खुंथायाव गसंनानै थानो हानाय बर' हारिया अरायसम बेखौसो डिआर नाब्ला सारा नागिरो एमपि जानानै नंखाय बाथ्रा बुंनाय एमएलए जानानै नंखाय बाथ्रा बुंनाय बिटिसिनि चिफ जानानै अबेयाव मावनो हायै खामानिखौ मावनो हागोन होननानै बेबायदि बुंनो थाखाय डिआर नाब्ला सारा जोबथेसालियाव थायाखै एमपि एमएलए बिटिसिनि चिफ जानो होनोबा डिआर नाब्ला सारा मा रायजोआवनो गखांसिगौ डिआर नाब्ला सारा जोबथेसालियाव थानानैनो आं जेलाव थानानैनो बड'लेण्डआ जाफुंगोन होननाय बे बाथ्राखौ लानानै आसाम सरकारा दिल्ली सरकारा गिख्रंनानै दं दिनैनि समाव सोरबा फेरेंगाया डिआर नाब्ला सारनि गोसोखौ हमदांनो हानाय फेरेंगानाव रोंगौथि गैया डिआर नाब्ला सारनि साननाय हनाय डिआर नाब्ला सारनि मिजिङा माबायदि बिसि गिदिर बिसि फिसा फेरेंगानि मेलेम थैयाव डिआर नाब्ला सारनि माखासे हमदांनो हानाय फेरेंगानि खर' मेलेमाव फेरेंगानाव गैया 5 बोसोराव मानो डिआर नाब्ला सारनि बाथ्रा बुंनो हायाखै डिआर नाब्ला सारखौ जों उदां खालामाबा जों बिटिसिआव जोङो जोंनि खुंथायाव दंबाबो जों सरकारजों जों खुनु रिलेसन जों लाखिया मानो बुंनो हायाखै थांनाय 5 बोसोराव जों दिल्ली सरकारजों जों रिलेसन लाया गुवाहाटी सरकारजों जों रिलेसन लाया बेबायदि मानो बुंनो हायाखै डिआर नाब्ला सारनि साननाय हनाया मालाबाबो एमपि एमएलए बिटिसिनि चिफ जानायनि मिजिं गैया रायजो राजाफ्रा हमदांनो हाखायो बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि साद' कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों आं बुंनो नागिरदों जे जोंनि सरकार थानाय समावनो जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलनि पास जानायनि बेलायै जों सावरायदोंमोन नाथाय गासै 10टा काउन्सिला मोनब्रै स्टेटआव दङ जाय स्टेटआ आसामनि अनगायै स्टेटफोरा आसामनि अनगायै मेघालय बेवहाय 3 दं मिज'राम बेवहाय 3 दं त्रिपुरा मोनसे दं बे मोनस्नि काउन्सिलनि 3 स्टेटआ हेफाजाब होयैनि जाहोनाव जोंनो हम मिनिस्ट्रिया साजेसन होनाय बायदियै सुबुरुन होनाय बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दैदेननायाव जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरजों साजेसन लानायनि गेजेरजों जोंनि सरकारनि समावनो जोङो मोनसे प्रप'जाल हरनाय जादों जे बिटिआरनि एकर्डआ जेरावहाय आसामाव जादों आसामाव जानायखायनो जोङो बाखि मोननै डिमा हासाव आरो कार्बि आंलंखौ लाफानानै बड'लेण्ड बे 3जों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जाथों होननानै बाथ्रा होनाय लेखा बेखौ फैगौ जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव भारत सरकारा एमेन्डमेन्ट खालामनानै थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि गेजेरजों बेवहाय इन्टारिम लाबोनाय जागोन ना गभर्नर लाबोनाय जागोन बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों
मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि साद' कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों।